आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण स्किम बेनिफिसारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। मानो होनोब्ला आसामाव आरो गोदानै लाख लाख बेनिफिसारिफोरनो प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण स्किमनि जोहै गभमेन्टआ जि दाख्लैबावै गोदान सार्भे बानायबाय। बे सार्भे बानायनाय जाय बिथांमोना सिलेक्ट जाबाय, आइडि मोननो हाबाय, बिथांमोननो फैबाय थानाय समाव आसामाव गोदानै प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण स्किमनि जोहै न' होनो थांगासिनो दं। टटेल नोंथाङा 1,30,000 बेखिनि एमाउन्टखौ न' बानायनो थाखाय नोंथांमोना मोननो हागोन। 1,30,000 नोंथांमोना मोननो हागोन। नाथाय नोंथांमोना दिनैहाय गोबाङानो कनफिउस जादों। दिनैहाय रां सोदों। दिनै 9 डिसेम्बर आं दाख्लैबावै नोंथांमोननो भिडिअनि जोहै खोथा हरदोंमोन। दिनैहाय 9 डिसेम्बर दिनैहाय रां सोगोन होननानै। फाइनेलि दिनै रां सोदों। आसामाव 3,80,000 बेनिफिसारिफोरनो दिनैहाय आसाम गभर्नमेन्टआ रांखौ सोनानै हरबाय। 3,80,000 बेनिफिसारिफोरनि बेंक एकाउन्टआव दिनैहाय राङा हाबदों। गोबां बेनिफिसारिफोरा मोननो हादों। नाथाय बेयावनो गोबाङा कनफिउस जादों। दाख्लैबावै जि सार्भे बानायदोंमोन, गोदान सार्भे, गोबाङानो सोंहरदों नामा फैयाखै होननानै। गोबाङानो कनफिउस जादों बे गोदान आइडिनि ना गोजाम थाखानाय सार्भेनि। बेनि बागै आं नोंथांमोननो आपडेट होनि। दिनैनि रां सोनाया गोजाम आइडिनि ना दाख्लैबावै बानायनाय गोदान आइडिनि। आरो जाय बिथांमोना गोदान दाख्लैबावै बानायबाय, नोंथांमोना रांखौ माब्ला मोनगोन? गभमेन्टआ मोनसे बिग आपडेट बेनिबो फोसावदों। आरो जाय बिथांमोना दिनैहाय बे प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण स्किमनि जोहै फार्स्ट इनस्टलमेन्ट रां मोननो थांगासिनो दं, नोंथांमोननिबो मोनसे आपडेट खोथा हरगोन। जुदि नोंथांनि बेंक एकाउन्टआव राङा हाबा, नोंथाङा सिलेक्ट जानानैब्लाबो नोंथांनि बेंक एकाउन्टआव राङा हाबफैयाखै, नोंथाङा माबोरै चेक खालामनानै मा प्रब्लेमनि जाहोननि थाखाय नोंथांनि बे PM आवास योजना ग्रामीण स्किमनि दिनै सोनाय फार्स्ट इनस्टलमेन्टनि राङा हाबाखै, जोङो बेनि आपडेटखौबो जोङो नायगोन। नोंथाङा मा खालामोब्ला रांखौ मोनगोन? जुदि दिनै रां सोबाथाय, दिनै हाबाबाथाय, दिनै माने दिनै गाबोननि गेजेराव नोंथांनियाव फार्स्ट इनस्टलमेन्ट राङा हाबगोन। फार्स्ट इनस्टलमेन्ट हिसाबै नोंथाङा 35,000 बेखिनि रांखौ नोंथांमोना बेंक एकाउन्टआव मोननो हागोन। 34 गेजेराव नोंथांमोना फार्स्ट इनस्टलमेन्ट हिसाबै मोननो हागोन। बेनि उनाव नोंथाङा बे फैसाजों न'नि खामानिखौ आधा मावनांगोन। बेनि उनाव सेकेन्ड इनस्टलमेन्टखौ मोनगोन। बेनि उनाव नोंथाङा लास्ट इनस्टलमेन्ट, जेब्ला न'आ कमप्लिट जागोन, लास्ट इनस्टलमेन्ट नोंथाङा मोननो हागोन। स्टेप बाय स्टेप नोंथाङा मोनलांबाय थागोन। 1,30,000 रां नोंथांमोना बेंक एकाउन्टआव मोननो हागोन। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। दानिया जोङो सावरायग्रोनि दिनै जि फैसा मोनबाय फार्स्ट इनस्टलमेन्ट, बे फार्स्ट इनस्टलमेन्टआ दाख्लै जि गोदान आइडि बानायबाय, बे गोदान आइडिनि ना गोजाम आइडिनि? जोङो मोनसे भिडिअनि क्लिपखौ जोङो नायग्रोनि। बेनि उनाव जोङो सावरायगोन। আজি অসমত 3,80,000 পৰিয়াললৈ আমি প্ৰধানমন্ত্ৰী আৱাস যোজনাৰ ঘৰ আগবঢ়ালোঁ। এই 3,80,000 পৰিয়ালে ঘৰ পোৱাৰ লগে লগে আমাৰ হাতত যিমান নতুন লিষ্ট আছিল, ৱেইট লিষ্ট আছিল, সকলোখিনি সম্পূৰ্ণ হ'ল। এতিয়া পৰৱৰ্তী পৰ্যায়ত আমি নতুনকৈ যি জিঅ' টেগিং কৰিছোঁ, তাৰ পৰা আমি ঘৰ দিয়া আৰম্ভ কৰিম। এটা ডাঙৰ পৰ্যায় আজি শেষ হ'ল আৰু লগে লগে নতুন পৰ্যায় এটাৰ আৰম্ভণিও হ'ল। গোটেই অসমতে আজি বকুত হোৱা এই মিটিংখন গোটেই অসমতে হিতাধিকাৰীসকলে চাইছিলে। মই সকলো হিতাধিকাৰীকে প্ৰধানমন্ত্ৰী আৱাস যোজনাৰ ঘৰ লাভ কৰাৰ বাবে অভিনন্দন জ্ঞাপন কৰিছোঁ। दानिया नोंथाङा भिडिअनि जोहै रोखायै नुनो मोनदों। आसामनि CMआ बुंदों दिनै जि रां सोनाय, बे रां सोनाया बे गोदान दाख्लै जिअ' टेगिं खालामनानै गोदान सार्भे बानायनाय बेनि नङा। बे आगोलनिनो वेटिं लिस्टआव थानाय 2018निनो। आं नोंथांमोननो दा बेनि लिस्टखौबो खोन्थागोन। 2018नि सार्भेनिनो
बे थालांनाय आद्रा थालांनाय बियो कमप्लिट जाबाय टटेल गोजाम सार्भेनि जिखिनि बेनिफिसारि दंमोन सिलेक्टेड जानाय न' मोननो लागा बियो कमप्लिट जाबाय होननानै बाथ्रा बुंदों। दानिया गोदाननिखौबो बिथाङा रायखांदों जि दाख्लैबावै गोदान सार्भे बानायबाय बेनि रांखौबो गभर्नमेन्टआ नैबे कमप्लिट जाबानो नै दा पुराना थानाय आद्रा थानाय जि रां सोनाय बे न'फोरा कमप्लिट जाबानो रांखौ सोनायनि बाथ्रा बुंदों। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। दानिया जोङो मोनसे आपडेटखौ सावरायबावगोन बेनो जाहैबाय दिनै जुदि रां सोनायाव सोरनिबा बेनिफिसारिफोरनि बेंक एकाउन्टआव जुदि राङा हाबफैयासै नोंथाङा दानिया मा खालामनो बोरैहाय नोंथाङा रांखौ मोननो हागोन बोरैहाय नोंथाङा चेक खालामनानै मिथिगोन मानि थाखाय नोंथांनि बेंक एकाउन्टआव राङा हाबाखै। गोबांनियानो राङा हाबनाय नङा मानो होनोब्ला प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण स्किमनि रां सोनायनि सिस्टेमखौ गभर्नमेन्टआ चेन्ज खालामनानै होदों। मानो होनोब्ला डाइरेक्टयै जब कार्डनि थ्रुयै राङा सोनाय जायो। मानो होनोब्ला जब कार्डजों आधारजों लिंक थानांगो आरो आधारजों बेंक एकाउन्टजों लिंक बेबायदि सिस्टेम थायोब्लासो नोंथांमोना रांखौ मोननो हागोन। आङो बेखौ सिगांनि भिडिअफोरावनो बुंखाबाय दं। नोंथांनि जब कार्डजों आधारआ लिंक थानांगोन आरो आधारजों बेंक एकाउन्टजों लिंक थानांगोन DBT डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार सिस्टेमनि जोहैसो राङा हाबगोन। दानिया नोंथाङा मा खालामनो नोंथांनि जुदि राङा हाबफैयाखै बेंक एकाउन्टआव नोंथाङा चेक खालामनांगोन नोंथांनि आधारजों बेंकजों लिंक दंना गैया आरो नोंथाङा बे चेक खालामनायाव जुदि नुयो लिंक दं अब्ला दानिया नोंथाङा चेक खालामबावनांगोन नैबे प्रधान मन्त्रि आवास योजना पर्टेलनि जोहैबो नोंथांमोना वेटिं लिस्टआव नोंथाङा नायनानै चेक खालामनो हागोन। नोंथाङा बेखौ साननैसो उनाव बानायबानो जाबाय। दा बियो गोदान आपडेट जाथ'नाय नङा। थेवबो आं नोंथांमोननो प्रसेसखौ खोथानि बोरैहाय नोंथाङा चेक खालामनानै मिथिगोन जुदि नोंथांनि राङा हाबाखै नोंथाङा बेखौ बोरैहाय मिथिगोन बेनि प्रसेसखौ आं नोंथांमोननो खोथानि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबे पर्टेलाव फैनांगोन। बेनि लिंकखौ आङो भिडिअनि गाहायाव होखादों। लिंकआव थुबाथाय नैबे पर्टेलाव नोंथाङा हाबनानै डाइरेक्टयै वेटिं लिस्टखौ चेक खालामनो हागोन। वेटिं लिस्टआव नोंथांनि नामा फैदोंना फैयाखै मानि जाहोनाव नोंथांनियाव राङा हाबाखै बेयावनो नोंथाङा नायनानै बुजिनानै लानो हागोन। दानिया नोंथाङा पर्टेलाव फैनानै नैबे 3 नाम्बार बेनिफिसारिस रेजिस्टार एकाउन्ट फरजिन नोंथाङा बेयाव क्लिक खालामनो नांगोन। बेयावनो नोंथाङा नायनानै लानो हागोन। नोंथाङा बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नैबेयाव नोंथाङा इयारखौ सिलेक्ट खालामनांगोन 2025-26 बेखौ इयारखौ क्लिक खालामबानो जाबाय। बेनि उनाव नोंथाङा नैबे स्किमखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण बेबायदि नोंथाङा सिलेक्ट खालामबानो जाबाय। बेनि उनाव स्टेट नैबे आसामखौ बेबायदि सिलेक्ट खालामबानो जाबाय। स्टेटनि उनाव डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा सिलेक्ट खालामबानो जाबाय। आं मोनसे डिस्ट्रिक्टआव सिलेक्ट बानायदों। बेनि उनाव नोंथाङा गावबा गावनि ब्लकखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। बेबायदि जोबोद इजि प्रसेस। नोंथाङा बेखौ हागोन मबाइलनि जोहैनो नोंथाङा नायनानै लानो हागोन। बेनि उनाव नोंथाङा गावबा गावनि PCDC आं बेयाव मोनसे जास्ट PCDCखौ सिलेक्ट खालामदों। बेनि उनाव नैबे केपसाखौ नोंथांमोना नैबेयाव बहायनानै होनांगोन। आं दानिया नोंथांमोननो नेक्स्ट प्रसेसखौ देखायनि। बेखौ बहायखांनायनि उनाव नोंथाङा साबमिटआव क्लिक खालामनानै होनांगोन। साबमिटआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो दानिया नोंथांमोना बेबायदि नैबेयाव लिस्टखौ नायनानै लानो हागोन। नोंथांनि गासैबो डेटाया अके दंना गैया नोंथाङा बेयाव नायनानैनो बुजिगोन। नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदों रेजिस्ट्रेसन नं बेनिफिसारि आरो नैबे बेंकनि नाम बेबायदि भेरिफाइ जानांगोन। जुदि रिजेक्ट जादों नोंथांमोना नैबे रिजेक्ट नोंथाङा अपसनाव नायनानै नायनो हागोन मानि थाखाय नोंथांनि बेनिफिसारिनि नैबे बेंक एकाउन्टआ रिजेक्ट जाखो। नै जुदि नोंथांनि बेंक एकाउन्टआ जुदि भेरिफाइ जायाखै बेयाव रिजेक्ट देखायगोन। बेबायदि नोंथाङा लिस्टखौ चेक खालामबानो जाबाय। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों बेयाव सासे मानसिनि बेयाव रिजेक्ट देखायदों। बेबायदि होनब्ला जब कार्डजों लिंक गैयि आधारजों लिंक गैयि बेफोरबायदि प्रब्लेमनि जाहोनावबो बेबायदि रिजेक्ट जायो। बेबायदिखौ नोंथाङा साननैसो थानानै नायबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। एसेनोसै।